प्रमद बर'खौ मोजां मोजां खोथा बुंदों बिथाङा। साख्रि होगोन न'खरफ्रामबो आरो हा मियादि फाथा होगोन। आरो जोङो गासिबो सोरनाव मा दं मा गैया जों एल' एला गिदिं गिदिं जोङो चेयारमेन मेम्बारखौ फाथायगोन होननानै बिथाङा बुंना लादोंमोन। आंथ' जिबायदि नुदों जों जाबाय BPF दलनि मानसि। बिथां हाग्रामा सारआ जे खालामदों दिनैसिम 17-15 बोसोर जाबाय बिथांनिफ्राय जि मोन्दों मोन्दों, खिन्थु गोदान परिबर्तन जुग जागोन होननायखाय जों UPPLआव गोदै गोदै खोथा बुंनायखाय आङो बा जोङो बिथांमोनखौ गारनानै थांनाय जादोंमोन। मानो होनबा गारना थांदों होनबा जोङो प्रमद बर'खौ मोजां मोजां खोथा बुंदों बिथाङा। साख्रि होगोन न'खरफ्रामबो आरो हा मियादि फाथा होगोन। आरो जोङो गासिबो सोरनाव मा दं मा गैया जों एल' एला गिदिं गिदिं जोङो चेयारमेन मेम्बारखौ फाथायगोन होननानै बिथाङा बुंना लादोंमोन। नाथाय दिनै बिथाङा जोंखौ ओरैबायदि हाद्रियाव मेगन हाद्रि बारा सारलांदों। खिन्थु माने U आरो PL माने थगायनाय मोनसे फैनाय नामा बिथांमोनहा माने 15-16 बोसोर बाला गोरान रानना थानायखौसो फिसिनो लादों नामा। आरो जोङो हाग्रामा सारनि थानाय समाव जोङो ओरैबायदि मोनदोंमोन, जोङो खुन्दुं मोन्दों, साथा मोन्दों, गोरिब दुखिया होननानै बिसोरा अनदों। आरो ओरैजाय खम्बल गोसोम गोसोम होदों, आरो बिथिं स्प्रे मेसिन होदों सारा, हाग्रामा सारा। दा बिनिखायनो जोङो बहुद सिन्था खालामबा जोङो 5 बोसोराव बिथाङा मा मावखो? जेबो मावाखै आंनि नुनायाव। मानो मावाखै होनबा बिथाङा बे गावनि पकेटाव लानायनि खोथा, जाम्बा जाम्बिनिफ्राय नांगौ समाव भटखौ बोथ्रोदों, ओमफ्राय गावसोर सिफायाव सोना लानाय। आरो दिनैसिम जोङो नुवाखैबो मानसिखौबो, गबिन्द सारखौबो नुवाखै, आरो माबाखौबो नुवाखै, प्रमद बर'खौबो नुवाखै। आरो जोंना चेयारमेन दङ जितेन सार, जितेन साराबो जोंजों नुजाथिफैयाखै दिनैसिम, जोंखौ हांख्रायाखैनो बिथांमोना, बे गामियाव फैयाखै। होनबाबो जोङो सिन्था खालामनानै बिथांनो होदोंमोन, खिन्थु बिथाङा जोंखौ थगायनानै थांदों। बे गामिनि रायजो राजाफ्रा प्रमद बर' दैदेननाय UPPL सोरखारनिफ्राय मा मा मोनखो? जोंनावथ' आं नुनायावथ' जेबो मोनाखै, गैया। मानो होनोबा जिथुनाखि सरखारि न' गंसे गंनै हाबदों, खिन्थु बे सार हाग्रामाया जिअ'टेक खालामनानै बै समाव हरखानायखा, खिन्थु बे बुस्थुखौनो सार जोंहा प्रमद बर'आ मावनो हायाखै। बे बाराव नोंथांमोनहा सोरनो भट होगोन दायो? दाथ' जोङो BPFनि मानसि नालाय हाग्रामा सारनो जों भट होगोन। आरो हाग्रामा सारा दोरै समस्थ' जोंहा गोजोनैनो आरामसे देरहाखानायखा। आरो बेजों लोगोसे जोंहा दङ प्रेस सार फैलाव, जोंनो फैलाव सारखौ नांगौ। आरो फैलाव सारा प्रेसा ओरैबायदि मोखांबो मोजां गोसोबो खुला, खिन्थु जोंनो बेखौ बुस्थुखौ नांगौ। आरो जों जेब्लायबो प्रेस सारनिफ्राय बयबो जोंनि धोरोम समस्थिया आंनि हांख्रायनायाव खुलुमनायाव थाबाय। प्रेस सारनो जोंनि धोरोमस्रि समस्थिनि मानसिफ्रा बयबो इलेक्सनखौ मोजां होनानै देरहाहोगोन होननानै आं आसा खालामो।